हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव दिनै जोंहा गारि गोदानखौ मन्दिरावहाय फुजा हैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखौनो दा एसे भिडिअ खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामसैलाय नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाय जाय मोजां मोनो नायनो आरो चेनेलाव जान्थार गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर थांसै जोङो गेजेराव फैबाबा गेजेराव लोगोफोर मन्दिरा बन्द जानानै थांबावबायसोमोन आरोना जों न'आव थांनानै लेंहैबाय मन्दिराव सफैबाय जों लोगोफोर फुजा खरस खालामनायखौ भिडिअ सिडिअ जेबो लायासै डाइरेक्ट मन्दिराव फैबाय जों मन्दिरानो मालाय बन्द खालामनानैसो थांबावबायमोन ओंखाम जानो ओमफ्राय न'आव थांनानै लेंहैबाय जों फैगासिनो दा गारिखौ देलायहोबाय गारिखौ देलायहोबाय होनदां भिडिअ लादां मोनहाया लानामा माबाया नों जेनेबा खनसे बन्द खालामलाय खनसे नायलाय बेबायदिबो जाया नालाय दा जे जों बेखौ आरो आङो जेनेबा नायनायाथ' आं नायफिनगोन सानसे समावबाबो लोगोफोर गारि गोदान फुजा होयोब्ला बेबायदि लेबु दानफुनांगौ जाहैदों माखासे खुगानि बायदिसिना गाज्रि होननाय मालायनि मेगननि नोजोर नांनाय बेफोर दानगारो आरोना बेनिखायनो लेबु दानफुनांगौ जाहैदों जोंबो मिथियाखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम आरो जों लेबुखौनो लांबावाखैमोन आरोना लोगोफोर बेबो मेनेज जाबाय मन्दिरावनो दंमोन आरो जों गय फाथैखौबो लांनो रोङाखै खाफाल मोजां जोङो मन्दिरावनो मोनजोबनाय जादों आरोना लोगोफोर खाफाल गोनां होननानै साननानै लानांगोन जोङो गासैखौबो मन्दिरावनो मोननाय जाजोबदों आरोना लोगोफोर दानफ्रुखांबाय नै जाबाय बे लेबु दानफ्रुनाया जाखांबाय जोंहा नै मन्दिरा बाबानिया थांसै होमबा आयौ एकदम मोनाबोलायबाय आरोना लोगोफोर आङो आरो फुजायावबो मोजाङै भिडिअखौ लानो हायासै आङो माने भिडिअ खालामग्रा रावबो गैयामोन आंहा ओंखायनो आङो फुजानि भिडिअखौ आङो मोजाङै लानो हायाखै आरो नै दासो दहाय फुङाव थांनायानो आं दासो सफैदों मानोना बेंक मेनेजार फैदोंमोन बेंक मेनेजार फैनायखाय सारभे खालामफैदों न' हाबै खिथाहैदोंमोन जोङो ओमफ्राय बेहायनो मोनाबोलायबाय आरोना नै दासो सफैबाय आङो आयौ बाय लोगोफोर मोनाबाय Good night.